जानो मिथिया नै जोंहा दैया एकदम जिंखा गायनाया जोबोद मोजां एकदम आल लायो बिथाङा माने जोबोद खस्थ' खालामनानैबाबो आबादखौ दिखाङो बिथाङा ओरैबायदि रेनकट गानहोदों मानो होनोब्ला अखा हायोब्ला फिथाइया गाज्रि जायो बिनि थाखायनो दायो रेनकट बाहायदों आरो लोगोसे दाउआ फिथाइखौ जालांजोबो दा बेवहाय दाउ जानायखौ होबथानो थाखाय नैबेबायदि गस्ला गानहोनाय जादों आरो जोबोद गुवार गायदों बिथाङा ओइलाय गायग्रा मालिकआ बेबायदि अन्थाइबो खायो गेद्दा गेद्दि जायोब्ला माने बिदि अन्थाइ खायोब्ला सिदा जायो आरो